Excuse me? हो मायबा नांगौ? No, we don't need anything. माने I want to know the boy. मा? बुजियाखै आं मा बुंदों? Oh, Dimple. बे दखाननि सासेयालाय मा इंलिश बुजिमोनो? बर'जों सोङो माने बर'जों. Oh, fine. आं बावदोंमोनसो. Excuse me, माने बेयाव सासे सेंग्रा दंमोन दानि. सेंग्रा? औ माने दानि जे बेयाव सेंग्रा दंमोन ना सासे. बेयाव जे माबा-माबि जाबाय दंमोन ना दानि मिनि दानि बावैसो नै दासो जास्ट ओंखारलांदों जे बे सेंग्रानि बागै माबा मिथिगौ नामा? बे सेंग्राया अबेनि मा मुं बियो अबाव थायो? Do you know anything? Do you know anything about him? माने डिम्पला बेखौनो बुंदों. बे सेंग्राया मा अबाव थायो? बिनि बागै माबा मिथिगौ नामा? सोर बिनि मुङा मा? बे सेंग्राखौथ' आं मिथिया. Oh no. नों जेबो मिथिया नामा? बे सेंग्राया अबेनि अबाव थायो मा मुं? नों जेबोखौनो मिथिया नामा? आं जेबो मदद खालामनो हायालै नानिमोन. सेंग्रायालाय नुनायाव मोजांमोन आरो दा थेवबो आं बिनि मुंबो मिथिया जेबो मिथिया. दिनैसो नुदों आं दिनैसो आंनि दखानाव फैदों. सिनाया आं अबेनि. सोरबा नोंसोरो सोरबा सासेया बे सेंग्राखौ मेगन खेबबाय नामा? थाब मा जानला मोनला बुंलाबायो. बे मोख्रा मोसौ महरखौ सोरबा फसायगोन नामा? फाग्लानो. दा मा जागोन निकि? बे सेंग्रानि डिटेल्सखौ अबाव मोननो? बेथ' ओरैनो खारग'सिगोन दा. Obviously बेबायदिथ' जाखागोनानो. आं नोंखौ बुंखादोंमोन लोगोआवनो जायगायावनो सोबाना हो होननानै. नोङोसो सोबायासै. जानो हानाय बेनि डिटेल्सखौ मोनाखै. बाट आं बेखौ नागिरथारगोनसो. बिनो साजा होथारगोनसो आङो. अबाव खारग'नो? बिनि डिटेल्स मिथिया मा जानो? बाट आंनि मेलेम ब्रेनावथ' बिनि मोखाङा दङ. बेखौ आङो जेरावखि मोना माने ओरैबायदि बुजा होगोन जिया जेब्लासिम सरि होननानै आंखौ खेबथाम बुङा ना अब्लासिम बियो खारग'खाया. आरो बियो आंनि प्रमिस. आंनि गावनि प्रमिस. आं गावखौनो प्रमिस जादों. बे सेंग्राखौ आङो मोजां सागायथारगोन. बेखौ आङो बुजा होथारगोन आं. ओरैबायदि बुजा होगोन बेखौ पाब्लिकजोंनो जा बा पुलिसनि दान्दाजोंनो जा बेखौ बुजा होथारगोन आं. बेबोथ' मिन्थिनांगोन बियो सोरजों फिरिदों. Okay, fine babe. आं मिन्थिगौ नों बेखौ बुजा होगोन. So, let's go. खोनासंनाय. औ सार. बै सेंग्रा गोदाना फैयाखै नामा? दिनै नुवाखै माथो. खामानियाव फैयाखै नामा बियो? औ सार खामानियाव फैदों बियो. सार बिना खिनाय जाबाय दङ. खिनो थांदों बियो. दानिसो थांदों खिनो. बेयाव फैनानैसो खिनाय हासुनायफोरखौ बांसिन खालायो नामा नोंसोरो? न'फोरावनो खिना फैखानांगौ. बेयाव खामानि मावनांगोना. एसे लसआनो बेसे लस. ओरैनो मानसि गैखाया. एसे खामानिया टाइम एसे लस जाबानो बेसे खामानिनि लस जायो. आरो खिनाय जाबाय थादों होनना मिन्थियोब्ला मुलि जाखाना फैनांगौ. औ सार माने सार गथ'आ बे गोदानबो नालाय रुमबो मोनाखै थानो जायगाबो गैया. हटेलाव ओंखाम जादोंमोननो. बेनिफ्राय खिनाय जादोंनो सार. आं खिन्थागोन दे सार खिन्थागोन. आं मुलि जानो खिन्थागोन. औ बेबायदि खामानि मावनायनि गेजेराव खनले ओंखारबाय थानो होनाङा. नोंसिनो ब्रेक टाइम होखानाय जायो. बे समावनो जि खालायनांगौ. खामानिनि समाव खालायनाङा. औ सार. आं बुजायना होगोन दे सार. बि गोदान ना. बुजायना होबानो जाबाय. आं बुंखाबाय रनि बाबुखौ थाब फै होननानै. दा आङो खेबसे थगायबाय देनाय. दा आरो दसे उनाव चेकिं खालायफैबावबा मा होनना थगायबावगोन आं. थाबनो फैनांगौ रनि बाबुआ. बे मालिकआ बेसेबा खेस्राखाबाय बिगुमाया. रायनो जाखाबाय थायो खेस्राखा. आदा बारहुंखा ओंखाम जाया नोङो? खुरनि दे. आं ओंखाम जानो गोसो गैया. ओरै फैलाय फरमा. मा माने? आइया माब्लाबा नोंनि सिगाङाव जोंफोरनि बाबानि बाथ्रा माबा रायज्लायदों नामा? माबा खिन्थाफैदों नामा नोंनो? मादैयाथ' बेबायदि जेबो रायज्लाया आंनो जेबो खिन्थाया. खालि आङो खाथिनि मानसिफोराल'सो रायज्लायनाय माने सानसेखालि खोनादों आरो आं बुंनाय माने
माने नोंसा बाबाया गामियाव थायो होननानै गुबुन हिनजाव सासे दंबावो होननानै बेखौल'सो मिथिगौ आं आदा। बेखौथ' आंबो मिथिगौ। माब्लाबा नोङो मिथिदों नामा सोरनिफ्रायबा? आइया माब्लाबा खिन्थाफेरदों नामा जोंहा बाबानि गामिया अबाव थायो नों मिथिगौ खोन्थादों नामा? आइया माब्लाबा नोंनो माबा रायज्लायफेरदों बेफोरजों? गैया मादैया अबाव खोन्थानो आंनो। खालि आङो सानसेखालि आदा रनिया नोंसा बाबानि फट'खौ बिसिनानै सावनायसो नुदों। मा? आदाया बाबानि फट'खौ सावदों? औ आं सावनाय नुदों। बेनिफ्राय नों गैयामोन नालाय, बेनिफ्राय बे सानखालि मादैजों आदा रनिजों बेसेबा नांज्लायदोंमोन। नों नुनाय नामा बाबानि महरखौ? फट'खौ नुदोंमोन नामा बाबानिखौ? आं नुवाखै, आं ओरै माबाखौसो नुजोबदों, माने ओरै सोखावनायनि उनावसो नुदों। आं मोजाङै सिनायनाय नङा, खावसेसो नुदों आं। होनबा आदा रनियाबो आंखौ थगायदों। बेबो आंखौ नंखाय बुंदोंमोन। बियो बुंदोंमोन बियो जोंफोरनि बाबाखौ सिनाया होननानै, बाबानि महरखौ गोसोआव गैया होननानै। होनबा बाबानि फट' दंमोन जोंफोरनि न'आव। होमब्ला आइयाबो आंखौ नंखाय बुंबोगासिनोमोन उन्दैनिफ्रायनो। आं बाबाखौ नायनो होनना बुंबाय थायोमोन। आइया बुङोमोन फट' गैया, जेबो गैया होननानै। होनबा फट' दङमोन, आइया आंनो खिन्थायाखैमोन। नों बे बाथ्राखौ मानो खिन्थायामोन आगोलनो पद्मा? आदा आं मिथियाना। आं सानदों नोंबो मिथिगौ होननानै। आं नोंसिनि न'नि बागै बारा मोजाङै मिथियाना। आरोथ' मादैया बेफोरखौ सोंबाय थाब्ला बेसेबा रागा जोंखायो। गावबागाव खामानि माव होननानै। रागानो जोंगायाखैलै आं दाबो साला आंखौ मोसौ मोख्रा महर होननानै बुंदों बे सिख्लाया। सोरबा सेंग्राया बुंबावो बेलेग, सिख्लायासो बुंबावदों। फैबाय रनि बाबु। औ दादै फैबाय र'। मानोथो एसेबां गोबाव जाया बाबु? आं बिगुमाया सोंफैदोंमोनसो अबाव थांखो बियो, गोदान सेंग्राया फैदोंना फैयाखै होनना। आंहा नोंखौ खिनाय जादों, खिनो थांदों होनना थगायदों। मा बुंदोंलै दादै? सानैसो दुगामारि सिख्ला लोगो मोनदोंमोनलै लामायाव, बिसोरजों नांज्लायनायावनो समा आंना थांग्रोबाय। दुगामारि सिख्ला? बे बैसोआव नांज्लायो आरो सिख्लाफोरजों। मालाय मोजांसो रायज्लायनांगौ, नोङो नांज्लायनासो फैबाय। सोरबा फाग्लाया बेफोरबायदि सिख्लाफोरजों मोजाङै रायज्लायगोन? फाग्लासो जागोन बेजों सानैसो थानो गोनांबा। सिख्ला गथ'फोरा गिबियावनो बेबायदिनो जायो, उनावसो मोजां जालाङो। बिसोरो मोजां जानो रोङा। बिसोरो एखे आदुंगारि, एखे दुगामारि आदुंगारि बेलेग जातनि सिख्ला। मा सानोथाय गावबा गावखौनो? महरखौबो लाना दुगायो, थाखा फैसा पावारखौबो लाना दुगायो। दुगानायल' थारमाने। माखौथो एसेबा नांज्लायना फैखो? खर'सो गाज्रि जागोन बेफोरखौ खोनासंबा। बादो, आंनि बिनानावफोर जानांगौमोन। एखे ओरैबायदि सोबानानै सिदा खालायगौमोन बिसोरखौ सालानि। आबै सिखिरि, आबै सिखिरि, हनै फैलाय ओरै। मा? फैया मानो? नोंबो गाखोबाय थायो न' सिङाव हाबबासो र'। मा जाखो माने आबै नै, आङो मानसि लिंनो थांनो नागिरदों नोंदानि हाबायाव। मा? आदानि हाबायाव मानसि लिंनो? मा मानसि लिंनो बेलाय? कर्ट मेरिजावनोलाय मा मानसि लिंनो नागिरदों? कर्ट मेरिजबाबो मानसि लिंगोन। नोंदानि जोनोम सानखालि एसे साहा गला बेबायदि जाहोयोनो ज'नो। जोनोम सानबो फालिनाय जाबाय, बेनिफ्राय नोंदानि हाबानि एसे जाहोनायबो जाबाय, बेबायदि आरो। बेबायदि खालामनो नागिरदों? औ, दा मानसि लिंनो थांनो नागिरदों आङो। आंजों थ'फा। थांनो बासिदोंमोन आङो। मा बानांगौ बेलाय आबै बेयावलाय? मानसि लिंसो थांनो नागिरदों। दानो गावहा सोरबा लोगो लिंफैबा बिरलांगोन खोमा। बेबायदि मानसि लिंना नोंसोरखौ बासियो आं। माने लिंनायखौ बाया, माने थांनानै लिंहैनो लाजिनाय मोनसै आं। मा लाजिनांगौ बेलाय? बिदानि हाबासो रंजानोसो नांगौ। माबा गामि गंसे लिंजोबगोन आरो? औ, लिंजोबोनो माथो। नोंसा आइया बुंदों दिनैनो लिंखानोसै। माथो सम दंबावोआनो सानथाम सानब्रै, बेखौनो दिनैनो लिंनांगौ आरो। लिंखायाबा दिनैनो, गाबोन समफोरबा मा जायो मा मायो, आरो अखा बोथोरबो, अखा हाबा थांनो हानाय नङा। दिनैनो लिंखाना दोनसै आंहा। बाब्रे, गावहासो अबाव थानो अबाव मानो जासिदों फिसौज्लानि हाबाखाय।
जायाबा थां बेबायदिनो थांना ओंखारगोन ना देलायबा देलाय माबार थौ देलाय आं गामियावनोसो मायबा देलायनांगौ थौ खानायखौ एसे हस्र'दैनो हाया जामफाफावनो खानाय गायग्रें गुग्रें बेखौनो एंगारना थाबाय थायो जामफ्राफ्रानो खानायखौबो खाया सानसेबो खायथां नङाबा हौवा आङो आंनि खानायखौ नायबाय थानाङा नोङो देहाय दे